खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर नेरसोन बसुमतारीया प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव इउपिपिएल हानजायाव जयेन जाबाय होनना खौरां मोननाय जादों। दिनै 14 नं चिरां दुवार ब्लकआव एपिबि हानजानि बानजायनायाव जयनिं हाबाफारिजों लोगोसे बाइक रेलि बानजायनो साखाफारा जादों। इउपिपिएलनि गाहाय प्रमद बर' बिथां, लरेन्स इस्लारि आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ रन्जन दैमारि बिथाङा पेरेलाव न'आव फैनाय समाव एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा लोगो हमनो लिंहरसेयावबो लोगो हमाखैमोन होनना डक्टर अनजालि प्रभा दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रोङै फोरमायथिदों। लाफैयाखै होननानै आं बुङाखै, आं बुंदों जे आदाया लोगो हमनो होननानै लिरहरनाय बिथांमोना ओरैनो फैयो आलादा खोथा। दिनै आदाया गाव आंखौ बुंदों जे जेलनिफ्राय सफैनायनि सानसे उनावनो आंखौ बुंदों जे नोङो प्रमद बर'नो, लरेन्स इस्लारिनो आरो दिपेन बर'नो नोङो वाट्सएपआव मेसेज हर, आं बिथांमोनखौ साथामखौबो लोगो हमनो लुबैयो। आं लोगो हरबाय। हरनायनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा लिरहरबाय जे बेखौहाय लरेन्स इस्लारिया कन्टेक्ट खालामगोन नोंजों। लरेन्स इस्लारिया लिरबाय, आङो बेखौ गाबोन चिफजों रायलायगोन। ओमफ्राय दिपेन बर'आथ' जेबो रिप्लाइ होआसै। बेनिफ्राय थाबाय 20 दिन थांबाय। प्रमद बर'आ बिदिनो दायित्व होदों होनना ओमफ्राय बेजों रायलायगोन होनबाय, गावजों बिदि नारलायलायनानै 20 दिनसिम ना फैया होननानैबो बुङासै, लोगोबो हमासै, अन्तत फैनो हाया माबा खारन। आरो जोङो प्रमद बर'खौ जोङो बुङा जे बिथाङा प्रट'कल थानो हागौ माबा मोनसे, खिन्थु दिनै आबसुआथ' जातीय संगठन, गावा गासैनिबो थाखाय होननानै बुङो। बिदिब्लाथ' दिनै सासे मानसिखौ जायजों बिसोरो एकर्डआव माने सहि होफाबाय जायफोरजों, बेनि मानसि फैदों। दिनै अरुणाचलनि मानसि फैबाय, त्रिपुरानि मानसि फैबाय, दिनै मेघालयनि मानसि फैबाय, गुबुन हारि जाथिनि मानसि, सोरबा मिसिं, सोरबा राभा, सोरबा आनखि बेंगलि, गुरखा गासैबो नायफैदों, लोगो हमफैदों। बेनि उनाव आं लोगो हमनो होनना लिरहरनायनि उनावबो लोगो हमफैया बे सोमोनांथाव बाथ्रा। आरो अन्तत दिपेन बर' आरो लरेन्स इस्लारि फैनानै लोगो हमनो हायोमोन, जेबोथ' बाथा थानाङा। दाथ' बिथांमोना सुक्तिबो खालामखांबाय, गिनांगौबो नंला। दिनै त्रिपुराफोरनि एमएलएफोर बायदिया फैनानै लोगो हमफैदों, शिलंनिफ्राय दिनै मेघालयनिफ्राय एमएलएफोर बायदिया फैनानै लोगो हमफैदों। बिनि उनाव माखौ गिनांगौ दंमोन, नङा होमबा? मा दङ बिनि आन्दोआव? थिग दङ, प्रमद बर'आ एज ए चिफ, बिथाङा प्रट'कल मोनसे दङ, खिन्थु दिपेन बर'आथ' फैनो हायोमोन। लिरहरथारदों बिनि वाट्सएपआव, आंनियाव दाबो मेसेजआ दङ। आनफर्चुनेट आरो। गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथाङा मिहिनीश्वर बसुमतारीनि सायाव माखासे बाथ्रा फोरमायथिदों। बिटिसिआव फैनानै सोरबाया बिजेपिनो भट होनांगौ होनना बुंब्लाबो रायजो राजाफोरा गनाया होनना प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। गरायसर बियाबा इउपिपिएलनिनो दखलाव दंखायो। थांनाय 5 बोसोरावबो इउपिपिएलनि थाखायनो बे समस्तिया गोबां जौगानायनि खामानि मावनो हाबाय आरो फैगौ 5 बोसोरनि थाखायबो दिनैनि समाव नायोब्ला जोबोद क्लिन सिट जानानै दङ बे गरायसर समस्तिया। आरो जोङो बिजाथि महरै बिपुल कुमार बसुमतारी बिथांखौ जोङो फसंदों। बिथाङा गोबाव सम हारिनि थाखायबो खामानि मावदों, समाजनि थाखायबो खामानि मावदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाया बिथांखौ जोबोद मोजां मोनो। दा बे हिसाबै नैबे बिसायख'थियाव खमसे खम 10निफ्राय 12,000 डिफारेन्सआव जोंनि बिजाथिया देरहागोन आरो गरायसर समस्तिया जोंनि बयनिख्रुइबो प्रायरिटि समस्ति। आरो बेखौ नुनानै दिनै गुबुन हानजानिफ्राय लोब फैनानै इउपिपिएल हानजायाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय प्रायरिटि समस्ति हिसाबै जोंबो खामानि मावदों। जोंनि बुथ कमिटि, प्राइमारि कमिटि, ब्लक कमिटि जोबोद मोजाङैनो खामानि मावबाय थादों। दा नंखायनो नैबे समस्तिया जोबोद मोजाङै देरहागोन। सार, नैबे समाव 30 नं गरायसर बियाबाव बिकेडब्लिउसिनि सिएम बिथां मिहिनीश्वर बसुमतारी फैनानै बिसायख'थि फोसावदों, मेल खालामदों। बिसायख'थियाव बिजेपिनो भट होनांगौ होननानै रायजो राजा बयहाबो बिसायख'थियाव बाथ्रा बुंनायनि मोन्थाय दङ। खालि नायबानो जाबाय जे जि ओनसोलखौ, जि खुंथायखौ 5,000 सुबुंनि जिउ गारनानै मोनदों, बेवहाय जाहाथे सोरबा बाथ्रा बुंनायजों जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोना, जोंनि रायजो राजानि खहा जाया, बेखौ नोजोर होबा मोजां जागोन। मानोना दिनै बिटिसि बिसायख'थिया एबा बिटिसिया
बियो जास्ट राजखान्थिनि फोथार नङा बियो बर' माहारिनि गांनाय उखैनाय बर' माहारिनि थांनाय थैनायनि माखासे सोंलुजों बियो सोमोन्दो लानानै दङ दा नंखायनो जाय दैदेनगिरियानो फैया मानो जाय जि बाथ्रा बुङा मानो जे थांनाय 30-40 बोसोरनि सेक्रिफाइस आरो माबायदि बिएससि बिटिसि बिटिआर जाखो बेखौ बयबो गोसोआव लाखिनांगोन आरो सोरनिबा बाथ्रा फंसे बुंनायजों जाहाथे बे ओनसोलनि खहा जाया हारिनि खहा जाया बेखौ नोजोर होनांगोन सार नैबे समाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा बुंबावदों दि जिहेतु बिटिसिआव बे मोननैबो दोलोआ बिपिएफ आरो इउपिपिएलआ जिहेतु सुक्तिनि जे दफाफोरखौ मावनायावनो बेस्थ' थायो जौगानायनि खामानियाव गोसो होआखै सुक्तिनि दफाफोरानो जोंनि मावनांगौआ सबसे प्रायरिटि जौगानायखौथ' भारत सरकार आसाम सरकाराबो मावनांगोन बेखौ काउन्सिलाल' नङा भारत सरकार आसाम सरकाराबो जौगानायखौ बे एरियायाव मावनांगोन जोंनि खामानिया जौगानायजों लोगोसे जोंनि हारि थांना थानायनि थाखाय जि सोमावसारनाय बे सुक्तिखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनांगौआ जोंनि बिबान फैगौ बिटिसि बिसायख'थियाव रायजोफोरा सान्थियै थानानै इउपिपिएलनो सासेबो भट होनो नाङा आरो बिसोरखौ फेजेनजोबनांगौ होनना दावराय देख्रेब नार्जारिया खौरां मेलनि गेजेरजों गोख्रोङै फोरमायथिदों। बे प्रमद बर'आ थगायसुला जाथि फानग्रा हारि फानग्रा बेखौ दिनै बयबो मिथिबाय बेखायनो दिनै बेखौ मानसिफ्रा फायखारि होनना बुंग्रा जाबाय जानो थाखाय फायखारि प्रमद बर' बेफारि एक्जाक्ट नंगौ आरोखि बे सासे फायखारि मानसि बे थगायसुला बेफारि फायखारि मानसि बे नङैनि बाथ्रा बुंग्रा रायजो राजाफोरखौ एखेबारे बिराद मोनसे माबा होनना बुंदों बियो बिटिसिआव जाख्ल'लाय गैया होनना बुंग्रा जाख्ल'नाय गैयि रायजोआव दिनै खालि जाख्ल'नाय जों मोनबाय थायो मानोबा बुकनि माने लेखा साफायनायनि बुक्स साप्लाइ खालामनायनि स्केन्डेल 4 कौटिनि बेखौ जों मोनो दिनै साख्रि ओंखारबाय बिटिसिआव साख्रि ओंखारनायाव 8 लाखनिफ्राय 15-20 लाख बे नङाबा दिनै साख्रि मोना ओमफ्राय बे साख्रियावबो दिनै सोर मोनदों गावनि इएमफोरनि फिसाफोर गावसोरनि बंस'फोर बिसोरसो मोनजोबो फेरेंगानि न'खर मानसिया मोनजोबदों गासैबो बेबायदि आरोखि दा अब्ला जोंनि बे गोरिब गुन्द्रा फिसाफ्रा लेखा गोरों जानानै बिदिब्ला थाखा फैसा गैयाबा मोनलांला नामा बिदिबा बोरै मोनबावो बिदिलाय होमब्ला जोंनि लेखा फरायनायनि खुनु मुल्य थालिया थाखा फैसा जुदि नोङो एखेबारे बिरादनो 8 लाखनिफ्राय आराम्भ खालामनानै 15-20 लाख होनांगौब्ला होमब्ला जोंनि बे गोरिब गुन्द्रा फिसाफ्रा मोनबावनो नोंनि बे बिराद जाख्ल'नाय गैयै बिटिसिआ होमब्ला बोरै जाखो बिदिबालाय नोंथ' होमबा मिसा खोथा बुंबाय थादों दा बेफोर जिनिसा दिनै रोखा नुजाबाय दा दिनै बे प्रमद बर'नि थगायनाय मिसा खोथा बुंनाय बेखौ दिनै रायजोफ्रा मिथिबाय हमनो हाबाय दिनै बेनि थाखायनो दिनै बे खारहां बारहां जाबाय मोखां सोम जेरावबो खारहां बारहां जायगा गैला गावनि समस्ति हजों तामुलपुराव बे जायगायाव दिनै जायगा गैयि मानसिया मा जादों जायगा नागिरबा बबाव थांनो मोजां बबाव थायो मोजां बबाव जायगा मोनगोन दा दिनै दतमायावसो मोनफैयो दाना बे दतमायावसो बे इलेक्सन गेलेनाय जायगा मोनफैबाय बेयो लासिं बेबो बे एथ' थगायसुला जाथि फानग्रा रायजो फानग्रा हारि फानग्रा राव फानग्रा बे प्रमद बर'आ दिनै दतमायाव इलेक्सन गेलेफैबाय आरो बेबो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जन्म जायगा लासिं बे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जायगायाव नों थानानै इलेक्सन गेलेनो रायजोफोरा खुनु रावखौ सिखार खालामो रायजोफोर खबरदार आं दतमा रायजोखौ बुंहरो बेबादि मानसिनो भट होयोब्ला जों फाप नांगोन रायजोफोर सावनांगोन बे गोरिब गुन्द्राफोरनि सावनांगोन जाम्बा जाम्बिफोरनि सावनांगोन दिनै बे प्रमद बर'आ जाम्बा जाम्बिखौ थगायदों दिनै मिसा खोथा बुङै जोंनि जाम्बा जाम्बि जायफ्रा गोरिब गुन्द्रा सैथो खोथा बुंग्रा मिसा खोथा बुंनो रोङा थगाय रोङा बिराद मोजां समाज जानानै थादों गावजों गाव फिसा मोनसे खोथा बुंब्लानो गाज्रि खोथा बुंब्लानो खौलोबोन थार नांलायग्रा दाय मावब्लानो समाजाव बिसार खालामनानै समाजखौ गोग्गो खालामना लाग्रा दिनै बे समाजाव दिनै गुबुंले खालामना दों प्रमद बर'आ थगायनाय मिसा खोथा बुंनानै दिनै ओंखायनो दतमानि रायजोफ्रा खबरदार जों बेबादि मानसिनो भट होनानै पापनि जों अंशिदार जानो नाङा जों पापनि बाहागोगिरि जानो नाङा दाहोथार सासे भट होना आरो जोंबो बेखौ होखारनो थाखाय जों थांगोन दतमायाव थांगोन जोङो प्रमद बर'खौ होथारनाङा रावबो दा दिनै साबधान जों दिनै नुखाबाय रायजोफोर दा जाय मानसिया थगायसुला जाय मानसिया नंखाय खोथा बुंग्रा जायगा थाया एसे समल' नांगौ समनिल' बाथ्रा समानो गासिबो माने खोन्थालांजोबो समानो गासिबो रायजोफोरनो बोला होजोबो रायजोखौ समानो थुलुंगा होयो जांख्रि होयो समानो रायजोखौ फिदिङो बोखांनानै लाबोयो समा ओरैबायदि रायजोखौ माने आवगायनो थिनो सैथोजों दा दिनै जाय थगायसुला मानसिफोर दिनै नुबाय नेपालाव मा जागासिनो दं नेपालनि राजाफ्रा बिनि खुंगिरिफ्रा दिनै रायजो गारि खारलांदों दिनै न' बां सावजादों दिनै मानो बे इलेक्सनखौ लाथों प्रमद बर'आ बेबो गवा दिनै रायजोफोर बे माबा तामुलपुरनिफ्राय खारबोनानै दतमायाव बे गगोन नुनो बे ओमफ्रायबो खारनांगोन बे रायजोफोर बे थानाय जायगा मोननाय माबाया बेयावबो होखारजागोन बेखौ जों होखारनांगौ थानो गैयै जायगा खालामनांगौ
जेरावबो बे जायगा गैया बेबायदि थगायसुला मानसि बिदि लांसुनाय मानसि जाथि फानग्रा मानसि हारि फानग्रा मानसि बे खुनु जायगा गैया रायजोफोर बेखौ दोननो नाङा एबार भटआव जों बेखौ होथारनाङा रावबो बेखौ होखारथारनांगौ आं बेखौ बर' रायजो राजाफोरखौ बयखौबो खावलायहरो आरो लोगोसे आं बेखौ खावलायो जे रायजोफोर एबारनि भटआ ओरैबायदि गाज्रि मोनसे परिस्थिति जाना दं बिसोर सान्तिनि खोथा बुंब्ला प्रमद बर'मोना सान्तिनि खोथा बुंब्ला असान्तिखौ बिसोरनो खालामो दिनै मानसि बुनाय मानसि माने न' बां सावना होखारनाय सोर खालामदों फिन दिनाव जागासिनो दं हाग्रा बंग्रायाव दिनै गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा दिनै रायजो जादोंमोन रायजो जाफुनाय मानसि मोनसे सिमां नुदों हाग्रा बंग्रायाव थानानैबाबो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिब्लाबो जोङो फिसा फिसौखौ मोजां बानायनि रायजो जानो जोङो रुजुरुमु जेरै दस्राफ्रा जौगादों बिदिनो जौगानो दिनै मा खालामदों बिसोरो बे गोरिब गुन्द्रानि सिनस्रि सिफायनो थाखाय जों न' बां सावदों न' बां बुख्रुबदों दिनै मन्दिर मल्ला माने बुफायदों गिर्जा बुफायदों बाथौ थानसालि बुफायदों बेबायदि माने प्रमद बर'नि नेतृत्वआव जागासिनो दं आरो जों बेखौ नुनानै दिनै रायजोफ्रा जों खुनु दिन बे मानसिखौ जों दा दिनै लाय होनो हाया आरो बिनि उनाव खुनु सान्थि गैया आरो दिनै बे इलेक्सनाव फैब्ला फैगौ इलेक्सनावबो बिसोर बुलायगोन दा जायगा जायगा बुगासिनो दं बुलायगासिनो दं आरो बेखौ बे फेरेंगा बाबुनि समाव बेथ' क्रिमिनेल मानसि फेरेंगाथ' बेथ' मानसि गावथारनो थिननायनिबो रेकर्ड दं बेहा दिनै बेबो ओंखारबाय दा गथे बेबायदि मानसिफोर थानाय जायगायाव दिनै खुनु सान्थि जाया बेबायदि मानसिया सोरखौबा बुनो थिनगोन सोरनिबा मटर बुफायगोन सोरनिबा अफिस बुख्रुबगोन गुन्दा फिसिगोन दाथ' जों खोनादों फेरेंगामोना दिनै एखेबारे नै बावखुंग्रियाव खुन माबानि अदालगुरि मानसि दोनफैनाय जोंनो अबा निसिमानि मानसि दोनफैदों गावनि पार्टि मानसि चिरांनि मानसि फैदों हा मानो दोनफैखो बे जायगायाव मानो नांगौ बे जायगायाव जोंना मानसि गैया नामा रायजो राजा गैया नामा बे जायगायाव रायजो राजाखौनो बुजायनानै मावना बेजोंनो खिन्थु बे जायगायाव बेहा जायगा गैया थारमाने जायगा गैया बे जायगानि मानसिया बेखौ होखारनांबाय बेखायनो दिनै बाहेरानिफ्राय हायार लाबोनानै मानसि दोननानै बेजों बुलाय सोलाय खालामनादों बुख्रुब खालामनानै दिनै बिसोर पावाराव फैनो नादों दा रायजोफोर जों सान्थि भाबैनो जों बिसोरखौ फेजेननांगौ सान्थि भाबैनो जों भटखौ होनानै बिसोरनो सासे मानसिया भट नङा बिसोरखौ फेजेनथारनांगौ आं बेखौ रायजो राजाफोरखौ फैगौ भटआव बयबो दोले बोले फैनानै इउ पि पि एल खौ होखारजोबनो थाखाय आं खावलायनानै आं नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय